खुलुमबाय गिबियावनो बड' जबनि चेनेल नायगिर नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम जोंहा आसामनि अरुण'दय स्किमनि बागै खोन्थाहरनो सानदों दे। नोंथांमोनाथ' गासिबो खोनाखाबाय जानो हागौ अरुण'दय स्किमनि बागै, नाथायबा नोंथांमोना दासिमबो गोबां मानसिफ्रानो बेखौ मिथियो आरो बे अरुण'दय स्किमखौ सोरबायदि मानसिया एप्लाइ खालामनो हायो। नोंथांमोना बेखौल' मिथिगौ अरुण'दय स्किमनि जोहै नोंथांमोना मास मोनसेयाव 1250 थाखा रां मोनबाय थानो हायो, बेखौल' नोंथांमोना गोबाङानो मिथिगौ। दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों अरुण'दय स्किमखौ सोरबादि मानसिया एप्लाइ खालामनो हायो आरो बेजों लोगोसेनो बबे जायगायाव थांनानै नोंथांमोना अरुण'दय स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामहैनांगौ, एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना मा डकुमेन्ट्सखौ होनो नांगौ, आं बेफोरनि बागै बे भिडिअनि गेजेरजों आबुङै खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना दासान्दि निउसाव नुदों जानो हागौ जोंहा अरुण'दय स्किमनि थाखाय गोदान एप्लाइआ थाबैनो जानो थांगासिनो दङ होननानै जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बुंहरखादों। दा बेनिखायनो माखासे निउसावबो बेखौनो खोनादों आरो नभेम्बर डिसेम्बरनिफ्रायनो जोंहा अरुण'दय स्किमनि थाखाय गोदान एप्लाइ जागोन होननानै। दा बेनिखायनो बारा गोबावथ' सम गैखाला, अरुण'दय स्किमनि थाखाय जोंहा गोदान एप्लाइ जाखासिगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो मिथिना लाखानाया मोजां आरो अरुण'दय स्किमखौ सोरबादि मानसिया एप्लाइ खालामनो हायो, मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनांगोन जेब्ला माने एप्लाइआ जायो आरो बबे जायगायाव नोंथांमोना थांनानै एप्लाइखौ खालामहैनांगौ बेफोरखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। आरो नोंथांमोनाथ' गासिबो खोनाखादों जानो हागौ जोंहा अरुण'दय स्किमनि जोहै फैसाखौथ' दायो 1250 थाखा रां मासाव मोननो हायो, नाथायबा बे फैसाया बारायगोन 1400सिम जाहैगोन होननानै जों खोनानो मोननाय जादों। मास मोनसेयाव जुदि नोंथांमोना 1400 रां मोनोबाबो जोबोद नोंथांमोननि थाखाय हेफाजाब जायो। दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौल' गासिबो जोबजासिम नायलां। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनावनो मिथिनो हागोन सोरबादि मानसिया बे अरुण'दय स्किमखौ एप्लाइ खालामनो हायो। आं नोंथांमोननिसिम गिबियावनो जायफोर चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय। नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो, जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोननो हायो। आं गिबियावनो स्किमनि बागै एसे डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों दे। गिबियावथ' जोङो बे स्किमनि जोहै मास मोनसेयाव 830 रांल'सो मोननो हायोमोन। अरुण'दय स्किमनि जोहै जोङो सिगांथाराव बेसेबां मोननो हायोमोन, 830 रांल'सो मास मोनसेयाव मोननो हायोमोन। बिनिफ्राय बारायनानै 1000 रां जाबाय। दा आरोबाव बारायनानै बेसेबां जाखो 1250 थाखा रां जाबाय, मास मोनसेयावनो नोंथांमोना मोननो हायो। आरोबाव एसे उनावहाय जोंहा बेयो बारायबावगोन 1400सिम जोंहा बे अरुण'दय स्किमनि फैसाया जाहैगोन। आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंखायो, नोंथांमोना साननैसोल' नेबानो जाबाय, बे फैसाया बारायखागोन। जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङाबो बुंखादों। दा बिनिफ्राय बे 1250 थाखा रांथ' नोंथांमोना दायो मासाव मोननो हायो दा बे फैसाखौ बबेयाव नोंथांमोना बाहायनो हागोन बेखौ बेहाय लिरनानै होदों। अब्लाबो नोंथांमोननि सायावसो बियो डिपेन्ड जागोन, नोंथांमोना बबे खामानियाव मा खामानियाव नोंथांमोना फैसाखौ बाहायो बे नोंनि सायावसो डिपेन्ड दै। दा बिनिफ्राय बेनिफिट्सनि बागै आं बेहाय बुंखाबायानोसै, नोंथांमोना माखासे मुवा बेसाद बायनो थाखाय बे फैसाखौ होनाय जायो होननानै बेहाय बिथांमोना लिरनानै होदों आरो। दा बेहाय फैदो जोंहा मेन खोथायानो जाहैबाय सोरबादि मानसिया बे अरुण'दय स्किमखौ एप्लाइ खालामनो हागोन। फारि आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों, नोंथांमोना भिडिअखौल' नायबानो जाबाय। नैबे नोंथांमोना नायनो हागोन नै 1 नाम्बाराव बेहाय बुंदों नै XPRI मेम्बार। XPRI माने जायफोर नोंथांमोना सिगाङाव पान्चायत राज इन्स्टिटिउसननि नोंथांमोना सिगाङाव मेम्बार मोनबा ओमफ्राय न'खरनि इनकामा 2 लाखनि खमबा नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन। नाथायबा जुदि नोंथांमोना दाबो बे पान्चायत राज इन्स्टिटिउसननि नोंथांमोना दाबो मेम्बारबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा दै। 2 नाम्बाराव जोंहा बेहाय बुंदों अरुण'दय स्किमखौ मात्र हिन्जावसाफोराल'सो मोनो दै। बेखौ जेब्लाबो गोसोआव लाबानो जाबाय अरुण'दय स्किमखौ मात्र हिन्जावसाफोराल'सो एप्लाइ खालामनो हायो, हिन्जावफोरनि थाखायल'सो बियो। दा बेनिफ्राय फैदो जोंहा 3 नाम्बाराव मा होनदों, जायफोर फेमिलिया काच्चा हाउसआव थायो, गामि एरियायाव जायफोर फेमिलिया एबा न'खरा काच्चा हाउस माने हानि न'आव थायो, बिथांमोना बे स्किमनि थाखाय इलिजिबोल होननानै बेहाय बुंदों दै। दानिया जोंहा 4 नाम्बाराव मोनसे इम्परटेन्ट खोथा दै, बेखौ नोंथांमोना एसे गोसो होनानै खोनासंबानो जाबाय। 4 नाम्बाराव बेखौ होनदों प्रायरिटिखौ होनाय जागोन जायफोर उइड' वुमेन माने रान्दि, सेपारेट फिमेल जानाय, फिजिकेल हेन्डिकेप पार्सन, आनमेरिड गार्लस। आनमेरिड माने जायफोर हाबा जायालासिनो 35 बोसोर जालांबायबा अब्ला नोंथांमोना बे अरुण'दय स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन दै। बेहाय बुंदों आरो बिथांमोना माने प्रायरिटिखौ मोनगोन जायफोर रान्दि हिन्जाव, जायफोर सेपारेट जानाय, जायफोर डिभर्स जानाय, जायफोर हाबा जायालासिनो 35 बोसोर बारलांबायबा अब्ला बिथांमोना सिलेक्सननि समावहाय बिथांमोना प्रायरिटिखौ मोनगोन एबा बिथांमोननो माने गिबि बिथांखिखौ होनाय जागोन आरो फार्स्ट प्रेफारेन्सखौ बिथांमोना मोननो हागोन दै नर्मेलफोरनिफ्राय। दा बेनिखायनो गासिबो एप्लाइखौ खालामनो हागोन, नाथायबा हिन्जावसा जानांगोन बे स्किमखौ एप्लाइ खालामनो थाखाय।
आं बुंखाबायानोसै जायफोर नोंथांमोना विडो वुमेन, सेपारेट फिमेल, फिजिकेल हेन्डिकेप पार्सन, आनमेरिड गार्ल्स 35 बोसोर बारा जालांबायबा हाबा जालासिनो हिन्जावसा मानसिया नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना माखौ मोननो हागोननो प्रायरिटिखौ मोननाय जागोन एबा फार्स्ट प्रिफरेन्सखौ नोंथांमोना मोननाय जागोन सिलेक्शन प्रसेसनि समाव। जोंहा माने सिलेक्शन खालामनाय जागोन नालाय सोर सोरनो होनांगौ होनाङा बे सिलेक्शना नोंथांमोननिया फार्स्ट जागोन आरो। बिनिफ्राय 5 नाम्बाराव जोंहा मा होनदों न'खराव एबा नोंथांनि फेमिलिया 15 बिगानि बारा हा थानो मोननाय नङा दै। नोंनिया जुदि 15 बिगानि न'खराव हाया 15 बिगानिबो बारा दङबा नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। न'खराव 15 बिगानि खम हा थाथारनाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दे। जेनेबा हमना ला नोंनि न'खराव 15 बिगा हा दङ आरो अब्लाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। नाथायबा 15 बिगानि बाराबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा दे। 15 बिगानि जोंहा मा जानांगोन हाया खम जानाय जानांगोन दे। बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना कामरुप मेट्र' एरियायाव गोलैयोबा नोंथांमोना 6 नाम्बारखौ फरायना नायबानो जाबाय हानि खोथाखौनो बेहाय बुंदों। दा बेथ' जाहैबाय जोंहा एलिजिबिलिटि क्राइटेरिया। दा नोंथांमोना गासिबो मिथिनो हाबाय जानो हागौ सोरबादि मानसिया बे अरुण'दय स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हायो। दानिया फैदो जोंहा एप्लिकेशन प्रसेस। एप्लिकेशन प्रसेसआ नोंथांमोना मोनसे फर्मखौ मोननो हायो। एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना मोनसे फर्मखौ मोननो हागोन। आं बे फर्म जेब्ला फैयो गोदान एप्लाइनि थाखाय जेब्ला माने फर्मा ओंखारना फैयो अब्ला आं नोंथांमोननिसिम भिडिअ बानायना खोन्थाहरगोन। दाथ' जोंहा एप्लाइआथ' जाथ'वाखै नालाय एप्लाइआ जोंहा थाबैनो जानो थांगासिनो दङ बारा गोबाव सम गैलिया। दा बेहाय नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ होनो नांगोन होनदों। जेरै नोंथांमोना गावनि बेंकनि डिटेल्सखौ होनो नांगोन बेहाय बुंदों। दे ओमफ्राय माखासे बेहाय डिटेल्स होनांगोन आरो डकुमेन्ट्सआ नोंनि बे बेंक पासबुकखौ नोंथांमोना होनो नांगोन। प्रायरिटि सापर्टिं डकुमेन्ट जायफोर डिभर्स जानाय जायफोर विडो वुमेन नोंथांमोना गावबा गावनि सार्टिफिकेटखौ बेहाय नोंथांमोना होनो नांगोन होननानै बेहाय बुंदों दे। दा बिनिफ्राय नोंथांमोना एप्लिकेशन जेब्ला माने फर्मा फैयोबा नोंथांमोना बे फर्मखौ बबे जायगायाव थांनानै साबमिसन खालामहैनांगोन एबा एप्लाइखौ खालामहैनांगोन बेखौ खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना नायनो हागोन खाथिनि उर्बान लकेल बडि अफिसाव नङाबा ग्राम पन्सायतनि अफिसाव थांनानै नोंथांमोना बे एप्लिकेशन फर्मखौ माने अरुण'दय स्किमनि थाखाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामहैनो हागोन दे। बिनिफ्राय नोंथांमोना जेब्ला बे एप्लिकेशनखौ साबमिट खालामगोन अब्ला नोंथांमोना बे उर्बान लकेल बडि एबा ग्राम पन्सायतआव जाय अफिसाव नोंथांमोना फर्मखौ साबमिट खालामहैयो बिनिफ्राय नोंथांमोना मोनसे एक्न'लेजमेन्ट स्लिपखौ मोननो हागोन दे। बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। दा बिनिफ्राय जोंहा बे एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना मा डकुमेन्ट्स नांगोन आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। आधार कार्ड नोंथांमोना बेखौ होथारनांगोन। पान कार्ड, डमिसाइल सार्टिफिकेट बे थाथारनांगोन। बेंक एकाउन्ट बे थानांगोन। बेंक पासबुक बेंक एकाउन्ट गैयाबा बोरै एप्लाइ खालामनो हानो बेंक एकाउन्टआवसो जोंहा फैसा फैयो नालाय। ओमफ्राय मोननै पासपर्ट साइज फट'ग्राफ नोंथांमोना होनो नांगोन। मबाइल नाम्बार, रेशन कार्ड नोंथांमोना होनो नांगोन। इनकाम सार्टिफिकेट बेखौ होनो नांगोन। सेल्फ डिक्लेरेसन फर्म मोननो हागोन नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनांगोन। आइडेन्टिटि कार्ड हिसाबै नोंथांमोना भटार आइडि कार्ड, पान कार्ड, आधार कार्ड बेखौ होनांगोन। एज प्रुफ हिसाबै नोंथांमोना आधार कार्डबो होजागोन। बेखौ बेहाय बुंदों दे। बेफोर जाबाय जोंहा डकुमेन्ट्सनि लिस्टआ। दाथ' नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय जानांगौ सोरबादि मानसिया एप्लाइ खालामनो हागोन आरो बबे जायगायाव थांनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामहैनांगौ मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेफोरनि बागै नोंथांमोननिसिम आबुङै डिटेल्सै खोन्थाहरनाय जाबाय। दा बेहाय जोंहा एप्लाइआथ' दा जाथ'वाखै आं बेखौ दहायनो बुंहरबाय थाखादों। जोंहा एप्लाइआ थाबैनो जानो थांगासिनो दङ। दा नोंथांमोना गासिबो मिथिनो हाखाबाय सोरबादि मानसिया एप्लाइखौ खालामनो हायो। दा बेनिखायनो नोंथांमोना आपडेटआ मोनबाय थानो थाखाय चेनेलावल' साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय। जाहाथे जेब्ला माने गोदान एप्लाइआ जायो अब्ला नोंथांमोना थाबैनो बे अरुण'दय स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन दे। दा बेहाय नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। आरो बेजों लोगोसेनो बेहाय नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव फैनानैबो नायफैनो हागोन। जेनेबा मा डकुमेन्ट्स नांगौ बेफोरखौ नोंथांमोना बेहाय नायफैनो हागोन। एलिजिबिलिटि क्राइटेरिया बेफोरखौ नायफैनो हागोन। आं बिनि लिंकखौबो नोंथांमोननो भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। दा बेखिनियानोमोन। चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय। माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।